हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल जोंहा दिनै आलासि फैगोन आरोना माजबादनि अदालगुरि डिस्ट्रिक्टनि माजबाद जावलियानि ओमफ्राय नै आजाया कलेज दंना गैया सोंहरदो आरो लोगोफोरनाव मा गैया दिनै बिमा फैगोनखाय बिराद खुसि आरो कलेज दंना गैया सोंहरदों मानसिया दिनै कलेज गैया जा आबानि मबाइलजों नै गस्ला गानाखै कलेजाव थांनो ओंखारदोसोमोन मानसिया फुङावनो फैदो आरो ना आब'मोना ओमफ्राय दा आं लायनो थांनो नागिरदों सिमलासिम मोनफैबायानो होनदों बिसोरो दा आं लायनो थांनो नागिरदों माजबादनि आरो जोंहानाव आलासि फैदों लोगोफोर आब' नयन बिमामोन ओमफ्राय नयन फंबाय नै नयन फंबाय लैथोसार नै जोंहानाव फरायनो थाफैनायनि फंबाय नै नयना आजाया दुगैदो नै दुगैनानै दा इयो कलेजाव थांसिगोन भिडिअ लाबा ओरैबायदि रागा जायो इयो भिडिअ लाबा बिराद रागा जायो कलेजाव थांसिगोन इयो दा कलेज दङना इहा भिडिअ लाबा बिराद रागा जायो आरो इयो ओमफ्राय इनि रागाखौ नायनोबा भिडिअल' लानांगौ आरो जाहानाव फैना मायदि मोनदों मोजां मोजां र' फुजायाव थांनो लुगैना लुगैयाखै फुजा जादों जोंनियाव माला थांगोन ओइहाय सिमलायाव माला थांगोन दे खोन्था ओमफ्राय खानायखौ गाबोन सिनजागोन ना सिनजाया सिनजाया जानोसैनो नों मा जोंहा दाउ सावग्रा रावबो गैया आब'आसो सावदो भिडिअ बानायगासिनो दाउ सावग्रा रावबो गैया जोंहा नै आब'आसो सावदो आलासि जानो फैदो जोंहानाव ओमफ्राय अमानि आदार दाउआ बुरजा दंमोन ओमफ्राय एसे फिसाखौसो बुथारबाय आरो ओमफ्राय माने जाबावगोन दा मोनायाव दा फुंनि ओमफ्राय दा मोनायाव जाबावगोन बेदरखौ संबाय जोंहा सबायजों आरो नै दाउ बेदरखौ एवफ्रामबाय ओमफ्राय सबायजों संगोन नै सबाय रुदो दा रुथ'वाखै दैसो फुदुंग्रोदों ओमफ्राय सबाया नै ओमफ्राय सामब्राम गोजाखौ एवफ्रामना लायो जोंहा एवफ्रामना लानासो दा बेवहाय होगोन मोननो लागायाव बेवहाय होयो ओमफ्राय दा एसे थावाव एवफ्रामग्रोबाय सामब्राम गोजाखौ सामब्राम गोजाखौ एक्सट्रा एवफ्रामग्रोना लायो जोंहा नै बिदि ओमफ्राय एसे थावजों एवफ्रामबाय ओमफ्राय दा बेहायसो पियासखौ लासैनो बेयाव होसिगोन आरो एवफ्रामनायखौ सबाय दाउ एसेल' मा ओंख्रि लिरसोर खोन्थाब्रा नोंखौसो नुगोन बे इउटुबाव आं इउटुबाव होबावगोनसो इखिजा हाबा इखिजा हारसिंसो जादो आबाया नै इखिजा हारसिंसो जादो नै आबाया इखिजा आब' आं ओंखायनो मिथियाखै होनबाथ' इसानि दखाना बन्द' जासिगोन ओरै होनदो बिदि होनदो आरो हा फैथाराखै होनदो आरो